गेमस्रि दैमारिखौ दैखांनाय जागोन। सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै नोंथांमोना एसेबाबो बुजिखादों बिथाङा सोर नोंथांमोना निश्चय बुजिगौ बा मिथिगौ। बिथाङा जाहैबाय बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे बयजोंबो सिनायजानाय फैलाव बसुमतारी। बिथाङा फैबाय थानाय 2025 नि इलेक्शनाव माखौ लानानै मा हिसाबै गेमस्रि दैमारि बिथांजोखौ इलेक्शन दारायहोनो थाखाय रेडि जानानै दं। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन आरो किसुमाना गोबाङानो नुखाबाय किसुमाना नुवाखै जानांगौ। जायफोर बिथांमोना नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयै नायलांनो हागोन आं बेखौ आसा खालामो। दा जाय हक बे भिडिअखौ होनायनि सिगां सिगां आङो नोंथांमोननो मोनसे जोबोर गिदिर आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय 2025 नि इलेक्शनाव BTC आव जानो गोनां जिथुनाखि फैबाय थानाय इलेक्शन बे इलेक्शनखौ लानानै गोबां जोंहा दावराव दावसि जानो थांगासिनो दं नामा बा गोबां बेले बेजे जानो थांगासिनो दं नामा जों नैबेनि सायाव एसे साननाया मोजां। मानोना जोंहा गर्जन मुसाहारि बिथाङा 2025 इलेक्शननि सायाव गोबां बाथ्रा बुंदों आरो दिपेन बर' सारा बुंनाय बाथ्राखौ माब्लाबाबो दाफोथाय एबा नंखायसो होननानै बुंदों। मानोना हेमन्त बिश्व शर्मानि साल लानानैसो बिथांमोना माखासे खोथाखौ बुंदों जानांगौ बेफोरबायदि सन्देह खालामनाय जादों आरो बाथ्राया थारैनो नंमारगौ नामा नैबेखौ जोङो साननो गोनां बाध्यता जानानै फैदों। आरो जुदिहाय नंमारगौब्ला लासै लासै जोंनि बर'फ्रा जुदि बेफोरबायदिनो जोबस्रांलांनायनि लामायाव फैदोंब्ला जोङो थारैनो मा जागोन जोंनि बर' हारिया। आङो फंसे खोथाखौ नोंथांमोननो बुंनानै दोनखाबावनो सानदों। जेरैबायदि मैया दाखालै बांलादेशआव जानाय जिथुनाखि शेख हासिनाखौ बांलादेशनिफ्रायनो आउट खालामदों जेरै बिथांजोआ इण्डियानाव खारखोमा फैनानै थाखोमानो गोनां जादों बेबो गावनि जायगायाव नङा बांलादेशनि मोनसे बबेबा खनायाव हाबसोनानै थानो हायाखै बिथांजोआ। मानोना जोंनि भारतआव इण्डियानाव बारबोनो गोनां जादों। मोनसे समाव जोंनि भारतखौनो नेग्लेक्ट खालामदोंमोन बिथांजोमोनहा नङा होमबा। दिनै बै बिथांजोमोनहा जोंनि भारतआवनो बा इण्डियाआवनो फैनानै हाबसोखोमानानै थाफैनो गोनां जादों। थिग बेफोरबायदि जुदिहाय जोंनि बर' समाजखौ गुबुंले खालामथारनो नाजायोब्ला बा बोरैबा जुदि गोदाव सोराव खालामथारोब्ला जोंनि बर'फ्रा जोंनि आसामाव थागिबि अर्थात बिटिआर ओनसोलाव थागिबि बर'फ्रा नै बेफोरबायदि खालामनो हागोन ना हाया बा बेफोरबायदि जानो थांगासिनो दं नामा सानसे समाव समस्याफ्रा नैबेखौसो आङो सानदों। माने दा नोंथांमोना मा सानदों भिडिअखौ फुल डिटेल्सनि जोबजासिम नायनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मोजां मोनगोन। गर्जन मुसाहारि बिथाङा दिपेन बर'आ खौसे जानायनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन नैबेखौ मा फोरमायदों नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। लोगोसे जिथुनाखि 2025 नि इलेक्शनाव आसाम सरकार हेमन्त बिश्व शर्माया बर'नि मोननै पलिटिकेलनि सायाव मा साल खालामदों बेखौ बुजिनानै मोनगोन। बर'नि बुंनाय बाथ्राया मालाबाबो सैथो नङा। बाथ्राया रायजोफोर खोनासं। एबाराव ओरैबायदि बिपद जाबाय हेमन्त बिश्व शर्माया आफार आसामाव उजनि अखमत गौरब गगৈ और बादे बेलेग खथाय नाय 10टानिफ्राय 15टा गौरब गगैया आफार आसामाव हारसिङैनो एमएलए लाबोगोन। फारसेथिं लवार आसामाव नामुनि अखमत जोंनि एखेबारे जायान किलार रकिबुल हुसेना 10टानिफ्राय 11टा 12टा एमएलए खौ देरहाहोगोन। जेबो फर्मुला गैया हेमन्त बिश्व शर्माया। बेखायनो बिथाङा बिटिआरनि बे 15टा एमएलए खौ टारगेट खालामदों आरो मा बिपिएफ आरो इउपिपिएल खौ ज' होनफ्लानानै बिथांमोनखौहाय फिर खनसेबाव गोदोना सेरनानै हादिदग्लानि सिगुननि जानाय आदारखौ सेख'नाय बायदि जानायनि फर्मुलासो। बावहाय जेबो सैथोथा आरो इमोसन बिबेक जानांगौनि बाथ्रा गैया। खनसेबाव हेमन्त बिश्व शर्माया बिपिएफ आरो इउपिपिएल खौ थगायनोसो नागिरदों। बिबारा बेनोथ' बुद्धिया बेना आखला बेबायदिनोथार। हेमन्तआ एखे मालाय हालौनायाव एखे सैमानि आगान अमा हालौनायाव सैमानि आगान बेनि अनगायै जेबो नङा। रायजोफोर साबधान बे बिजेपिया सारा भारतखौ धंस खालामबाय। नै रायजोफोर माबा स्मार्ट मिटार आंना मासाव मा जायोमोन आवगायनि मिटारावहाय 450निफ्राय 800 एबार 4,500 फैदों। मैया दाखालि मोनसे निउसाव नायदों बिहाराव सासे एखे दरिद्र बिपिएल फेमिलिनि व्यक्ति 31 लाखनो बे स्मार्ट मिटार जाखारदों। बे बिजेपिया गोदोनि जमिनदार सासनखौ लाबोफिननो नागिरदों। लैंडलर्ड शासनखौ बिथांमोना लाबोफिननो नागिरदों। बेखायनो दा कमन पिपल मास्ट बी अवेयर दिस इज द डिजाइन ऑफ मिस्टर हेमन्त बिश्व शर्मा दैट ही वांट टू रूल अस। जोंनि फाफ्लियाव गाखोनानै जोंनि फाफ्लियाव होनानै सोरखौबा गावनोसो टारगेट लादों।
हाग्रामानि फाफ्लियाव होनानै बियो प्रमद बर'खौ थेव गावगोन प्रमदनि फाफ्लियाव होनानै बियो हाग्रामाखौ थेव गावगोन आरो हिमन्तआ दबदफनि खालामनानै बाहाय रायजो सासन खालामनोसो नागिरदों नाथाय कंग्रेसआ मालाबाबो बिदि नङा कंग्रेसआ गासैबो जनगोष्ठीखौ मदद होग्रा कंग्रेसनि आमोलाव हितेश्वर शइकियानि आमोलाव जोङो बिएसि जोनोम होदों तरुण गगैनि आमोलाव तरुण गगैया होनदों बिथाङा बिटिसिखौ जोनोम होदों दिनै बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो बेयो मोनसे खान्थाल फिथाइ देदगा फुंगा खान्थाल फिथाइ नाथाय खान्थालनि उदैखौ जेब्ला हाफ्रयो रेवा गरसेबो गैया बे जाहैबाय बिटिआर रेकर्ड बुंनांगौबा बेबायदिनो बुंलायलाङो बेयो प्रमदनि आइडिया मालाबाबो नङा जाय हक बिथाङा जे रुपसिनि खोथाखौ बुंदों बिनि सिगां बिथाङा बै एनडिएफबिफोरनि जेलाव जोबजानायनि खोथाखौसो बुंनांगौमोन खारन बिथाङाबो आन्दोलनकारि बे रुपसिनि खोथा बुंनायनि सिगां बिथाङा मा बुंनांगौमोन जे बिथांनि बै बिटिआर रेकर्डनि दफाफोरा मानो इमप्लिमेन्ट जायाखै गामिया मानो दाबोनो हाबाखै नैबे खोथाखौसो बुंनांगौमोन दा बिथाङा बेफोर खोथाखौ बुङा मायानो मालाय आसमल मावखोन्दा आद्रा खामानिखौसो हिन्दी जे इंलिस जाया मबाइलाव नायला बोदलाबायनानै बुंबाय बेफोरनो जाहैबाय बेसेबां लासिं सिं गोबां बुङोब्ला बेनो दा गावजों गाव बुसिलायनायसो जायो खिन्थु आङो सानदोंमोन जयन्त बिथाङा एखे स्रा स्रा बे बाथ्राफोरखौ बुंनांगौमोन खारन जोङो आन्दोलनकारि बिथांनि सायाव गोबां आसा दंमोन आसा खालामनानै बर' रायजो राजाफ्रा बिथांनो भट होनानै देरहाहोदों नाथाय बर'नि जानानै बिथाङा फंसेबो बाथ्राखौनो माथो बुंथिया खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव अर्जुन मुसाहारि बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना निस्सय मिथि मोनबाय एबा खोना मोनबाय दा बिनि सायाव नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव जोबनायाव फोरमायहरदो लोगोसे फैलाव बसुमतारी बिथाङा बर' सावथुननि सासे सुबुं बिथाङा फैबाय थानाय 2025 इलेक्शनाव गेमस्रि दैमारि बिथांजोखौ मा हिसाबाव बा आरोबाव सोर सोरखौ इलेक्शनाव बिजाथि महरै फसंनो थाखाय रेडि जादों बा बेसेबांसो थाखा गारनो गोसो जादों नै बिनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ गोबाङानो नुखाबाय थेवब्लाबो नोंथांमोना साननानै नायदो आं दा फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जेरैबायदि जोंहा गेमस्रि दैमारि बिथांजोमोनखौ सासे केन्डिडेट महरै फसङोबा मा जागोन जोंनि बर' समाजा नैबेखौ नोंथांमोना एसे सिन्था सरसा खालामनानै नायदो आरो लोगोसे जायखौ बिथां फैलाव बसुमतारीया फैबाय थानाय 2025 मायथाइनि इलेक्शनाव जायखौ फसंनो सानदों बिजाथि महरै नैबे बिथांमोनहा जिथु बिजाथि महरै थारैनो फैमारोब्ला जोंनि बर'फोरनि साननाय हनाया फुरा एबा साक्सेसफुल जाफुंगोन नामा नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव नोंहा बिटिसिनि सिएमनि मासियाव नोजोर दङ बेखौ बयबो मिथिखाबाय आरो नोंखौ फेजेननो थाखाय नोंनि एगेन्स्टआव फैला जे बरगयारि नङाब्ला बिग्राय ब्रह्म नङाब्ला गेमस्रि दैमारिखौ दैखांनाय जागोन आरो नोंखौ फेजेननो थाखाय बलिउडनिफ्राय साबा एक्टर साबा एक्ट्रेस लांगोन थेवबो नोंखौ देरहाहोनाय जानाय नङा एबार नायदो नों माबोरै देरहायो दिपेन बर'आ बेसेरा बुंनो थाखाय नों एसेबो दुखु मोनासैना सार नायदो एबार जोंबो थैथां जुजिगोन थेवबो बर' हारिनि आखायावनो बिटिआरनि एबा बिटिसिनि गोहोआ थागोन आरो जों बेखौ लाखिनो थाखाय जुजिथारगोन आरो रेव रेवा सार मा बुंदों नोंलाय मा सानदों बर' समाजनि आखायाव नोंखौ फेजेननो हानाय गोहो गैया नोंखौ फेजेननो थाखाय बिपिएफनिफ्राय दाब्लाखौ फजंनाय जागोन दाब्लायानो नोंखौ फेजेनगोन मोनथिबाय नायदो एबार नोंसोर साथामखौ फेजेननायानो जोंनि थांखि थाखा फैसा जेसेबां दं सब गारगोन थेवबो नोंसोर साथामखौ देरहाहोनाय जानाय नङा अरुप दे रेव रेवा आरो बिश्वजित कलिता आइ एम सरि बिश्वजित दैमारि सार नायदो दिनैनिफ्राय चेलेन्ज होबाय आरो बर' लिडारफोरखौ नोंसोरो नंखाय बाखाय फिसा होनना दासान बेनि थाखाय नोंसोरखौ खावलायहरनाय जाबाय गंलाय खावलायाखै खावलायहरनाय जाबाय भिडिअआ दिनै एसेनोसै एसे रागा जोंदों नालाय आरो साबस्क्राइबारफोर इउटिउबारफोर जेबो साननो गोनां गैया
खालि खौसे जा आरो बे नेशनेल पार्टीनि EM जाहाथे सासेबो देरहाया बेखौ नोजोर हो आखायानो जा बिबारानो जा बेखौ नोजोर हो जेन सासेबो देरहाया एकदम थैथां नाजा भाइफोर आइफोर आफाफोर दोनथ'नाय जाबाय आं ओंखाम उखैदो खुलुमबाय।